अभी मजा आएगा ना भिड़ो। रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। साला फाफिथौ दांजानो बादो खोमालै साला दांजानो बादो थै फाग्ला जाबाय नामाब्रा नोंलाय बे जाङिखौलाय मानो जाहोबाय थाखोब्रा बे जाङिखौ मानो जाबाय थाखो जाङिया दाम गोसानोलै आंनिया ओंखायनो बयबो नुलांथों होननानै देखायबाय थायो आङो ओइ बाजार गेजेर गेजेर दिन्थिबाय थालाय दाम गोसानि होनना दाम गोसानि बुस्थुखौलाय मा सिङाव खोबनानै दोनबाय थानोब्रा रुको जरा, थेट लानांसिगोनलै बेसे सुबाय थानोब्रा लायाबा जाला ओइ दोन फारसि गैयि दोन मानसि बुरुला है